आसाम सोरखारा ई-रिक्शा चार्ज होनायनि थाखाय गोदान आयेन फोसावनायनि उनाव दुंहाव थासारि सोमजिदों गसाइगाव ई-रिक्शा सालायग्राफोरनि गेजेराव। न'नि मोब्लिबजों चार्ज होआलाबानो गोदान कमार्शियेल मिटार लानांगौ होननानै फोसावनाय बाथ्राखौ गनायनो हायाखै ई-रिक्शा सालायग्राफ्रा। बे आयेन फोसावनायनि उनावनो सोमखिखांदों गसाइगाव नोगोरनि गासै ई-रिक्शा सालायग्राफ्रा। आसाम सोरखारनि आयेन खानायखौ गोख्रोङै सोंखारियो आरो धर्ना खालामो गसाइगाव ई-रिक्शा वार्कार्स इउनियनआ। लोगोसे आसाम सोरखार हाय हाय, मोब्लिब बिफान हाय हाय, बे आयेनखौ बातिल खालाम, दुखुथिया ई-रिक्शा सालायग्राफोरनि सायाव गादबनायखौ बन्द खालाम बायदि बायदि स्लगानजों होज्रिख्रावनानै धर्ना खालामो। लोगोसे बे आयेनखौ थाबैनो आसाम सोरखारा बोखारनानै लाफिनाब्ला आसामाव थानाय गासै ई-रिक्शा सालायग्राफ्रा गोख्रोङै सोमावसारलांगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव गोख्रोङै फोरमायदों। Yes, justice, justice, justice. We want justice, justice, justice. दुखिया ई-रिक्शार विरुद्ध अत्याचार न चलिब, न चलिब, न चलिब। दुखिया ई-रिक्शार विरुद्ध अत्याचार न चलिब, न चलिब, न चलिब। ए आयेन बातिल करा, बातिल करा, बातिल करा। विद्युत विभाग हाय हाय, हाय हाय हाय। बेथ' जोबोद दुखु गोनांनि बाथ्रा। दिनै जे कमार्शियेल बानायनांगौ होनदों, दा जोंनि मिटारनिफ्राय जोङो माबा खायो, जोङो अलरेडि बिल होखायो। बे बिल होनानै आरो उनाव मोनसे आरो गोदान लाफिननांगौब्ला जों बोरै जानांगौ? जों दिनै आसाम सरकार हेमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसि सरकार प्रमद बर' सारखौ मोनसे खावलायनो सानो दे बे आयेनखौ बातिल खालामनांगौ। जोङो दिनै टट'आलाफोरा बे एसे एनै फैसा खामायनायजों गथ' गथाय फोरोंनाय आरो बेटारि बायनाय 6 मासनि 6 दाननि गेजेरावनो जोङो बेटारि सोलायनांगौ आरो रेजिस्ट्रेसन खालामनांगौ आरो मुलि तुलिनि खोथा दं, गथ' गथाय फोरोंनायनि खोथा दं। जों बेबादि जों बोरै हानो? दा बेनिखायनो बे आयेनखौ बातिल खालामनांगौ। जोङो दिनै सानसेयाव 200-300ल' खामायनो हायो। दा बेनि बेलायावनो जोङो जुदि आरो गोदानै कमार्शियेल लाइन बानायबावनांगौब्ला जों बोरै सोलिनो? जोङो सोरबाया बन्दन लानानै, सोरबाया सना रुफा आरो सोरबाया मोसौ मोसा फाननानै बे टट' गारिखौ बायदों। दा जोङो फाइनान्सआव हरनो ना बे गथ' गथायखौ फोरोंनो ना बिल होनो? दा बियो गनायजाथाव नङा। दा बेनिखायनो बे आसाम सरकारा बेखौ हेमन्त बिश्व शर्माया बेखौ उथायनानै लानांगौ, नङाब्ला जोङो गोख्रोङै आन्दलन खालामनायनि थांखि लानांगौ जागोन।